लोगोफोर जोङो RX खौ दिनै फुजा होनो लांनो नागिरदों आरो मानो होनब्ला गारि गोदाना लोगोफोर फुजा होनांगौआथ' एसे गोनांथि ओंखायनो जोङो फुजा होनो लांनो नागिरदों आरो दिनै थ' होमबा लोगोफोर जोङो फुजा होनो लांबाय थानोसै नङा होमबा जय विश्वकर्मा बाबा लोगोफोर मोनसे प्रब्लेम जाबाय आरो मानो होनबा गारियाव थावा खम दङ बेनिखायनो थाव सोनानै लांनांगोन नङाबा थांबाय थानायाव जुदि जोबना होबा दिगदार जागोन आरो लोगोफोर खाथियावनो पेट्रल पाम्प दङ बेयावनो सोनानै लांखानोसै नङा होमबा नङाबाथ' थाव जोबना होबा दिगदार जागोन लोगोफोर पेट्रल पाम्प सफैबाय थाब थावखौ सोनानै लानोसै बहुत दिरि जाबाय आरो जोङो फुजा खालामनो फुङावनो सहैनांगौमोन जोङो मानो होनबा बहुत दिरि जाबाय आरो फैनायावनो आरो लोगोसे ओरैहाय थावाबो जोबना होदोंमोन बेनिखायनो लासै गिलुं फैनो गोनां जाबाय आरो लोगोफोर थाव सोखांबाय लोगोफोर आरो थांबाय थानायासो जाबाय दानिया बिसिबा गोजान माला मोनहैबावनांगौलै जय हनुमान जय विश्वकर्मा बाबा की 1 घन्टानि उनाव फाइनाली जोङो मोनफैमारबाय मन्दिर लोगोफोर होमबा सिङाव थांनानै फुजानि जगार बाति खालामसै लोगोफोर थाबनो बहुत दिरि जाबाय जगार बाति खालामनानै ओरैजाय फुजायाव गारिखौ फुजा खालामनांगौ ना लोगोफोर हनुमान बाबा की जय फैब्रा नोङो फैलायबाय था आधा घन्टा लागिगोन ना निसान लाखियाबा फुजिनायखौ थैना थांबा नुवा मिथिबाय ओंखायनो लाइभआव लाखिखानांगौ नेरसोन बे कुलेनबो गैया माथो कुलेनाबो खम जानानै दं कुलेना गोदानाव सोना हरखागोन आरो पावार ट्रेकनिफ्राय फिसा नङाब्रा थिगैनो मात्र गुसुंल' खालामदों नङा नैबे फुड आर्मसआ नैबेखौ थारमाने स्पेसखौ खम खालामदों मायाथो इन्जिना थिगैनो दंब्रा 3 सिलिन्डारखौ नुवाखै नोंसोर 1 2 सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये गौरी नारायणे नमस्ते ओम भूर्भुवः भगवान विष्णु बाबू खानाया भगवान विष्णु एकदम ओम गणानां ओंकाराय गुरुजी अच्छे से पूजा कर देना ठीक है और कभी जिंदगी में और खराब ना हो ऐसा कर ठीक है हनुमान जी का कृपा से लोगोफोर ओंखाम उखैनाया हाला सान्दुं गोसायाव गसंबाय थानानै गारियाव टेनसनसो जाबाय बियो एकदम आंखौ सान्दुं गोसायाव फसंनानै दोनबाय थादों होननानै ओरैजाय फुजायानो जोबला मा खालामखो पण्डिता इमान गोबाव मा मन्त्र फरायखो बुजिनोबो मोना माबो मोनला ओम संदाकारं शरणमन्नाभं सुरेश्वरं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविद्यानिगम्यं वन्दे विष्णुभावहरणं सर्वलोकैकनाथनं गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः पत्रं पुष्पं धूपं दीपं अक्षतं नैवेद्यं वस्त्रं विष्णु देवताय नमः पूजनम यंत्राय पूजनम सुख शांति पूर्वकम अहम करिष्ये ओम विष्णु नमः ओम ब्रह्माय नमः ओम नमः शिवाय नमो नमः ओम शांति बहुरात्रि पारे श्री नक्षत्राणि लोगोफोर फाइनाली 2 घन्टा नेनायनि उनाव फुजाया जोबसिगोन आरो लोगोफोर दा एसे साजायबावबाय मानो होनबा एसे डेक'रेसन खालामनांगोन ना लोगोफोर फुजा फाथाल होनानै नङा होनबा थ' जोङो फुजा जोबनायलाय जोङो हनुमान बाबानि दर्शन खालामफैबाय लोगोफोर आरो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयखौबो लोगोफोर थेंक इउ सो माच
आरो लोगोसे जोङो आइखौबो मन्दिराव लाबोफादों लोगोफोर मानो होनबा बहुत गोबाव जाबायमोन आइया माने हनुमान मन्दिरनि दर्शन खालामनो मोनाखैमोन आरो थ' फाइनालि दिनै बेखौ गारि फुजा खालामनायजों लोगोसे बेखौ मन्दिराव लाबोफाबाय आरो लोगोफोर बैयाव थांनो हायो बेयावनो दे बेयावनो जागोन दे बिनिफ्रायनो खुलुमहर दे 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 नै मेथाइखौ जादो प्रसाद जादो बाबानि प्रसाद लोगोफोर फुजा सुजा होनाय थांजोब्बाय गासिबो रेडि जों दा न' फारसे आगान सुरलांसै आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो फेसबुक पेजाव नायदोंबा फल' खालामना होबानो जाबाय लोगोफोर अके बाय बाय टाटा